बेवहाय फैनानै जोबोर मोजां मोनदों। श्रीमन्त शंकरदेब संघआ दिनै बिथांमोननि 92थि बोसोरारि जथुम्माखौ बेवहाय फालिदों आरो बेवहाय दुलाराय जि बिसोरनि एक सरन हरिनाम धोरोमखौ फालियो, बयबो लोब लोबै फैनानै बाहागो लाफैदों आरो बिथांमोना गावसिनि धोरोमनि गेजेरजों गावसिनि समाजनि जिउआव गोबां खामानि मावनो हाबाफारि लादों आरो बिनिनो गोबांखौ बिथांमोना मावफुंगासिनो दं आरो मावनोबो लादों। बेफोरनिफ्राय गोबां धोरोमनि बिथिङाव माखासे जेफोर मावनां हाबा बेफोरखौबो बिसोरनिफ्राय मोनथिनो मोननानै मोजां मोनदों। आं सानो बे जथुम्माया गुबुन गुबुन हारि माहारिनि जि धोरोम सिबिनाय आरो धोरोमखौ लानानै आवगायलांनाय बे बेलायाव गोबां माखासे आइडियाफोरखौ मोनहोनो हागोन आरो बेजों गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो बेबायदिनो माखासे गावबा गावनि बेलायाव हाबाफारि लानानै खामानि मावलांनो हागोन। दा बेले बेजे जेबो गैया, फालिनाय बायदिसिना खान्थिफ्राव माखासे गावबा गावनि बेक्तिगत थायो, नाथाय धोरोम हिसाबैथ' मोनसेयानो। दा ओंखायनो सोरबाया फुङाव सिखारनानै माने फुजा खालामो, सोरबाया एसे लेट खालामो, सोरबाया मोनाबिलियाव खालामो, नाथाय बेफोरखौ लानानै जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जालायबाय थानो नाङा। धोरोमा मोनसेयानो आरो बे धोरोमखौ बयबो सिबियो आरो बे धोरोमखौ सिबिनायनि जेबो ओंथिफोर आरो जेबो खान्थिफोर बेफोर गासिबो एखेयानो। गथिखे जों बेयाव सोरखौबा माने मा होनो समालसना खालामनाय बा सोरनिखौबा जादों जायाखै बेफ्राव हमलायबाय थायाजासे गावबा गाव धोरोम सिबिनायाव नांस्थाबलाङोब्ला बेबायदि मोनसे जिथु बेले बेजे बाथ्रा ओंखारलायबाय थायो बा जों जेखौ सानो बेफोर थानाय नङा, जयैनो मोजाङै आवगायलांगोन। दा बाथौ धोरोम, दा बाथौ धोरोमाथ' माथो दं, जोङो बोराइ बाथौ बेनो जोंनि सासेल' बयनिख्रुइबो गोहोगोरासिन इसोर, जाय इसोरा बेनो सोरजियो, बेनो खाङो, बेनो लांफिनो। बे जाबाय जोंनि सान्थौ। गथिखे बे इसोरखौ जोङो सिजौ बिफांखौ मोनसे नेरसोन महरै लानानै जों बेवहाय सिबियो। जोंनि जिथु बुंफोरथि, गोदो गोदाय लेखा गैयामोन, लेखा लिराखैमोन नालाय, बाथौ दुमनायनि गेजेरजोंनो जोंनि जिउनि खेंफोरथि, थाइगिर फिथाइनि बिखंनि गेजेरजों जोंनि खेंफोरथि, जोंनि सिफुं, खाम, सेरजा, जथा बिनि देंखोनि गेजेरजोंनो इसोरखौ सिबिनाय, आर'ज गाबनायनि माखासे जेफोर रिंगु दामसा बेफोरखौ खालामबोनाय जादों। थ' बेयाव जेरावबो एखे बेखौ खालामनानै फालिलांबाय थाब्लानो जाबाय। खिन्थु बेवहाय सोरनिया मा जादों, सोरनाबा भुल जादों नामा, जों बेखौ नागिरलायबाय थानो नाङा। मोजांखौ नुयोब्ला बयबो बेखौनो फल' खालामलांगोन। जायफ्रा गावखौनो मोजां सिबिदों होननानै सानदों बिसोर सिबिनायाव नांस्लाबोबा, सोरनायाबा जुदि गावनिखौ बाराद्राय मोजां मोनाखैबा बे मोजांखौनो बयबो माने फल' खालामलांगोन।